नेवसिनानै गारनानै माने गुबुन हारिजों हाबा जाहैजोबदों जायनो देरहादों बेनो थांदों दा बुजिनानै लानांगौ बर' हारिनि एगेन्स्ट मावोबा मा फिथाइ मोनो CSP मेम्बार एजनखौ लोৱা হ'ব दिनैहाय मुसलपुराव PMB मेल जिरायखांनायनि उनावहाय BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिबुंथि गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङाहाय दिनैहाय खौरांनि गेजेरजों फोरमायदों लोगोसेनो BTCआवहाय फिन आरोबाव इलेक्शन मा जानो थांगासिनो दङ भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना टटेलि मिथिनानै लानो हागोन बेजोंनो लोगोसे पिंकि बसुमतारी मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आवहाय टप 11 मानो जेननांगौ जानानै फैखो आरो मानि थाखाय जेनखो बर' आइजोआ मा फोरमायखो आरो मा बुंलांखो लोगोसेनो जोंनि बर' जोहोलावफोरखौ लानानै भिडिअखौ नायनानै लाग्रो आलोचनाखौ मेनलि আমার जेनेबा মানে আমি বিজেপিৰ লগত আৰু বিজেপিৰ লগত একেলগে যেহেতু আমি চৰকাৰ বনাই আছে দুটা পাৰ্টিয়ে তো দুটা পাৰ্টিয়ে আমি কেনেকৈ একেলগে কাম কৰিব পাৰিম ইয়াৰ মেকানিজমটো আমি বহুত আলোচনা কৰিছোঁ বহুত দেৰিকৈ সিদিনা CM ছাৰৰ লগতো আমি আলোচনা কৰিছোঁ তো যেন হওক আমি CM ছাৰে কোৱাৰ নিচিনা আমি আমাৰ BTC অঞ্চলত যেটো ল্যান্ড এডভাইজারি বোর্ড থাকে প্রত্যেকটা ডিস্ট্রিক্ট বা সাব ডিভিজনত ইয়াত বিজেপি দলৰ পৰা এজনকৈ মেম্বাৰ অন্তৰ্ভুক্ত আমি কৰিম আৰু ঠিক তেনেকুৱা ST বোর্ড আমাৰ BTC লেভেলত সাব ডিভিজন ওয়াইজ বা ডিস্ট্রিক্ট ওয়াইজত ST বোর্ড থাকে ইয়াতেও বিজেপি দলৰ পৰা এজনকৈ মেম্বাৰ আমি অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেইটো বিষয়লৈ আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু 5খন জিলা কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা তামুলপুৰ আৰু ওদালগুৰি এই 5খন জিলাৰ পৰা এজন মানে CSP মেম্বাৰ এনেকুৱা CSP মেম্বাৰ এজনকৈ লোৱা হ'ব ST বোৰ্ডত এজনকৈ মেম্বাৰ লোৱা হ'ব আৰু ল্যান্ড এডভাইজারি বোর্ড ইয়াতেও এজনকৈ বিজেপি দলৰ পৰা মেম্বাৰ লোৱা হ'ব সেইখিনি কথা আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু একটাটো হ'ল খাজলগাঁও BTC সমষ্টি আৰু ৰৌতা BTC সমষ্টি ইয়াতে আমাৰ দুইজনৰ MLA এজনটো MLA এজনটো মন্ত্ৰী হৈ গ'ল তো ইহঁতৰ এই সমষ্টিত আমাৰ এতিয়া কি কম এইটো বাই ইলেকশ্যন হ'ব খাজলগাঁৱত হ'ব আৰু ৰৌতাত হ'ব বাই ইলেকশ্যন দুটা সমষ্টিত বাকীত নহ'ব বাকীটো এছএটিছ থাকিব এইখিনি কথা আর ক্যান্ডিডেট তো এটা দলে চিন্তা করিব দলে বিপিএফ পৰাই হ'ব যেহেতু বিপিএফ আছিল এইটো বিপিএফ পৰাই হ'ব এইখিনি কথা আৰু আমি আলোচনা কৰিছে যেহেতু 1 অক্টোবৰটো 1 ইয়াৰ কমপ্লিশ্যন হ'ব তো সেইটো আমি কেনেকৈ অবজাৰ্ভ কৰিম ইয়াৰ বিষয়লৈও আলোচনা কৰিছে আমি ডিষ্ট্ৰিক্ট পৰ্যায়ত আলোচনা অবজাৰ্ভ কৰিব লগতে BTC হেডকোয়ার্টার হিসাবে কোকরাঝাৰত সেন্ট্রালি অবজার্ভ করা হ'ব 5 অক্টোবৰটো 1 ইয়াৰ কমপ্লিশ্যন হ'ব মই আইনগতভাৱে যি হ'ব আমাৰ ক'ব লগা একো নাই আইনগতভাৱে ইলেকশ্যন কমিশ্যনে যিটো নিৰ্দেশ দিছে এইবিলাক হৈ থাকিব মুঠতে নামটো পাঠ নকৰিলে হ'ল অসমীয়া হওক বড়ো হওক বা ইংলিছে হওক সাংবাদিকসকলৰ ইঞ্চুৰেঞ্চ বা বহুত কথা আলোচনা কৰিছে সেইদিনা আমাৰ কিবা মোক জনাইছিলে সেইটো প্ৰপ'জাল মোৰ তাত আহিছে বুলি কৈ আছে ফাইলত সেইটো হৈ যাব সাংবাদিক BTC অঞ্চলত সাংবাদিকসকলক কি সুবিধা দিব লাগে নালাগে এইটো বিষয় লৈ যেহেতু আমি আলোচনা কৰিছে এই আলোচনা মৰ্মে মই দিব কাৰণে ইঞ্চুৰেঞ্চটো হ'ব ফাইনাল पिंकि बसुमतारिया जेनबाय दै पिंकि बसुमतारिया जेनबाय आं दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन दा नै सेकेन्ड बार भिडिअ होनो नागिरदों नोंथांमोना गासिबो बे भिडिअआ नोंसिनि खाथियाव थांदोंबा जोबजासे नायलां माने आं मा बुंनो सानदों जोबजासे नायलां आरो दै पिंकि बसुमतारिया जेनबाय खारनानो जाबाय सिगांनि देरहानानै थांनाय बर' हिनजावसा गथ'फोरा जारौमोना देरहानानै थांनाय बिसोरो माने जोंनि बर' हारिखौ नेवसिनानै गारनानै माने गुबुन हारिजों हाबा जाहैजोबदों जायनो देरहादों बेनो थांदों जायनो देरहादों बेनो थांदों बे थांनायनि खारनाव गासिबो जोंनि बर' हारिया
हौवासाफोराल' नङा गासिबो बोराय बुरै गासिबो दुखु मोनजोबनानै दं दुखु मोनजोबना थानायनि खारनाव माने देरहाबा बेखौबो थांबावगोन साननानै माने भटखौ होआखिसै बे खारनाव जेनबाय खिन्थु बेहायनो जों मोनसे प्रमानखौ मोनो दै बेहायनो जों माने मोनसे प्रमानखौ मोनो बर'खौ हारसाफ्रा अनगोना अना दा बर' हारिया खम भट होदोंबा हारसाफ्रा अनोमोनबा हारसाफ्रा भट होदोंमोनबाथ' देरहागौमोन बेहायनो प्रमानखौ मोनबाय हारसाफ्रा जोंखौ अना बर'आ भट होयिनि थाखायनो जेनबाय दे हारसाफ्रा मानो होदिया हारसाफ्राबोथ' होनांगौमोन ना जोंनि आसामनि हारसाफ्राबो होनांगौमोन बा अन्य ट्राइबेलफ्राबो होनांगौमोन बिसोरबोथ' होआखै बिसोरबो होआखिसै नालाय ओंखायनो जेनबाय बर'आथ' होजोबबा एकदम एक नाम्बारावनो देरहागौमोन इयो माबाया पिंकि बर'आ जारौआ माने एक नाम्बारावनो देरहागौमोन आरो बेहायनो प्रमानखौ मोनबाय बेवहायनो आं खावलायनो सानदों मा जोंनि हिनजावसा गथ' जारौमोनखौसो खावलायनो सानदों दा बर'आ भट होयियावनो जेननायखौ जारौमोनानो दा बुजिनानै लानांगौ आरो दा बुजिनानै लानांगौ बर' हारिनि एगेन्स्ट मावोबा मा फिथाइ मोनो मा जायो दा बर' हारिनि माखासेफ्रा एगेन्स्ट मावलांबाय नालाय फिथाइया बेनो जाहैबाय जेनबाय माने बर'फोरखौ जोगारना थांबाय लाजि फोनांनाय जाबाय काहिनिया नङा नोंगौबो सासेल' नङा बहुद जोनाबो थांदों बेनिखायनो माने दा बेवहायसो माने फिथाइया मोनहैबाय माने जेनबाय दायो 11 नाम्बाराव मोनहैदों खोमा दै गथ'आ 11 नाम्बाराव मोनदों दा आंबो बाथ'रिखौ मोजां नायनो सोलाबबाय थायाखै नुबाय थायाखै नायबाय थायाखै माने मैया एसेल' नायग्रांदोंमोन आं माने 11 नाम्बाराव थांखोना मा होनदों 11 नाम्बारावथ' देरहाया 10निफ्रायसो लायो नालाय 1, 2, 10निफ्रायसो लायो नालाय होमबासो देरहायो बेखौनो आं खावलायनो सानदों दा जारौमोनहाबो साननानै लादो बुजिनानै लादो हारिनि एगेन्स्ट मावोबा मा फिथाइ मोनो साननानै लादो हारिया मा सानो हामा माने गावसोरबो हाइलाइट जानाय गथ'फ्राबो बुजिनांगौ जे जों थाङोबा हारिया मा जागोन मा खहा जागोन बेखौ जारौमोनाबो सिन्था सरसा खालामनो हानाय जाबाय गोदो हायाबाबो दा हानाय जाबायना दाथ' मबाइलनि जुग नालाय गियानफोरखौ मबाइलाव मोनखाजोबो बेनिखायनो माने जारौमोनाबो सिन्था सरसा खालामदो दानिफ्रायनो आरो दा इयुनाव जे नोंसोर देरहाबावगोन बेखौ सिन्था खालामखादो आरो मा जाबावगोन आं दाखालि भिडिअ मोनसे होदोंमोन पिंकि बर'नि थाखाय भट मोनथोंसै होननानै बयबो दुखु मोनजोबना दं रागा जोंदों आं बुंनायखौ रागाखौ जोंखागोनखा गासिबो माने दुखु मोनजोबनानै दं नालाय रागा जोंखागोनखा बेखौनो आं बर' जोहोलावफोरखौबो बुंनो सानदों नोंसोरखौबो अनो हाय आफामोन नोंसोरसो जोंनि सम्पति नोंसोरखौबो अनो मानो अना बेलाय अनो नोंसोरखौबो बयखौबो समान नायो हिनजावसाफ्राबो जोंनिनो सम्पति हौवासाफ्राबो जोंनिनो सम्पति जों अकल हिनजावसाफोरखौल' अनै नङा माने मा होनबावगोन दायो बुंनो गोनां बहुद खोथा दंमोन आहाबो मिथिंबो दं नै टाइमाबो जाबाय गोबावथार बुंनो सानदोंमोन माने मालाबा आरो बिदिनो सावरायलायबावगोन भिडिअखौ जोबजासे नायलांदो आङो बर' जोहोलावफोरखौ बेखौनो खावलायदों नोंथांमोना सिगांनिफ्रायनो स्ट्रं मोनबा सिगांनिफ्रायनो बेफोर खोथाखौ सावरायलायबाय थानाय मोनबा गुबुन हारिनाव थाङो मायो होननानै सावरायलायबाय थानाय बा हाइलाइट खालामना होनाय मोनबा बिदिनो माने गिगौमोन खोमा हिनजावसा गथ'फ्रा दा गियाना इसोरबो एकदम हाहुखौ लानानै गुबुन हारिजों थैबाबो थांबाबो रायजोआ होनना खारलांथारो फुथार जानायाबो बहुद गोबां जाबाय फुथार जाबायबो बहुद जोनानै फुथार जाबायबो बेनिखायनो माने बर' जोहोलावफोराबो बुंनो गोनां बायध' जादों गोसोआव माने आघात जादों जाथिखौ दुखु होदों जोंनि बर' हारिनि खोथाफोरखौ माथो सरकारानो मानियो जिखिनि जों डिमान्ड खालामदों मोनदों जोंनि मोन्थायखौ जों डिमान्ड खालामदों 2 रायजो मोनबाय आसामावनो 2 रायजो मोनसे बिटिसि मोनसे बिटिडब्लिउसि होमबा एसेबां मान सनमान गोनां बर' हारिया माने हाइलाइट जानाय गथ'फ्रा गुबुन हारिजों हाबा जायो बेखौ बयबो टेनसन लाखागोन आरो लाजिखागोन बहुद माने दुखु मोनखागोन बर' हारिनि माने जाथिनि माने सावनांगोन आरो दै माने मोना जारौमोन नोंसोरबो अयनाय खालामनो मोना आरो लास्टआव आं बर' जोहोलावफोरखौबो बुंनो मोनदों नोंसोरबो माने साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ एबारनिफ्राय लाबोनांला आरो एसे बर' हिनजावसाफोरखौबो नायदो आरो दै बेखौ बुंनानै आङो नोंसोरबो रायहरबाय आरो माने बिमा होननानैसो रायहरदों बिमाफोरा रायाबा सोर रायनो आं रायाबालाय सोर रायबावगोन नोंसोरखौ गिनानै रावबो जेबो होना सिरि थायो आंसो रायदों आरो
नोंसोरखौ माने आं रायाबालाय सोरथो रायबावनो साफा सानैया रायाबालाय बयबोथ' रायग्रा ओंखाराना हा हक गैयाना बयनावबो गियोना खोथाफोरखौ बुंनो नोंसोरनो गथ' मोजां गाज्रि कमेन्ट हरबाय थादों आंनावबो माने हामा आरो दै बिमाखौ बिमा साननांगौ फुजिनांगौ बयबो अनलायलायनानै मिलि जुलि बयबो रायजो जानांगौ दे दोनथ'लायबाय आंहाबो मिटिं दङ टाइम जाथारबाय थांसै बाय बाय भिडिअखौ नोंथांमोना जुदि जोबजासिम नायदों अब्ला मोनथिदों बर' आइजो बर' बिमा गोबां खोथाखौ लानानै जे पिंकि बसुमतारियाहाय दिनै मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आवहाय टप 11 जेननांगौ जानानै फैबाय मानि थाखाय आरो मा गोरोन्थिनि थाखाय सोर दाय मावखो मानि थाखाय थांखानाय जिथु खोथाफोरखौ लानानै गोबां खोथाखौ लानानै बिथाङाहाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिबुंथि होफैबाय आरो फोरमायफैबाय लोगोसेनो बर' जोहोलावफोरखौबो खायसे खोथाफोरखौ मेनसन खालामनानै बिथाङा फोरमायदों मा सानो नोंथांमोना बिथांनि जिथु बिबुंथि कमेन्टआव बुंहरनो हागोन बिथांनि जिखिनि खोथा फोरमायनाय जिखिनि खोथा बुंनाय लोगोसेनो बिटिसिनि चिफ मंगोना हाग्रामा महिला रिसार्च पिएमबि मेल जिरायखांनायनि उनावहाय गोनांथार खोथाखौ लानानै बिथाङा फोरमायलांबाय आरो बुंलांबाय लोगोसेनो बाय इलेक्सन बेखौबो लानानै बिथाङा मेनसन खालामदों लोगोसे लेन्ड रेभिनिउ